hello guys, welcome back again. Ani moसे गोदान भिडिअ गासिबो बनाय जाफिनलायबाय। लोमजानायाथ' एफां ना हामाखै आरोना, होमबाबो दिनै बेरायनो थांनो ओंखारबाय लोगोफोरा लिंदो। सानैसो ब्लग बानायनो ओमफ्राय माने गोदान चेनेल खुलिदो आरोना इसोर, ओंखायनो दसे बेरायनो लिंदो। जोंनि खाथियावनो आरोना, ओमफ्राय 2-3 घन्टासो लागोन खोमा लामाया, ओमफ्राय ओजा थांनानै ओमफ्राय जन्दिसबो जागासिनो होननानै दिरुङा मैया खादोंमोन, ओमफ्राय दिनै डेन्जार गोलाव जाबाय आरोना, जन्दिसा अभार जादोंमोन आंना, उन्दुनोबो ओंखारबाय थायोमोन नालाय। बेनिखायनो एसे लोमजानायबो हाबबाय नालाय, एसे जायगा नुयैयाबो गोबाव जाबाय, ओंखायनो दिनै एसे बेरायना फैनो होननानै आरोना टेलेमाव थांनो ओंखारदों आरोना। दा जों जे जायगायाव थांनो होनना बुंदों बे टेलेम, ओमफ्राय टेलेमनिफ्राय एसे गिदिर हाबलांनांगोन आरोना, ओमफ्राय गिदिर हाबलांबासो बे जायगाखौ मोनगोन आरो पाहार गोजौफ्रा आर्मि गारिफोराबो लाइन लाइन, ओमफ्राय हान्टार गंनै लादो, मोननैबो आरोना हान्टारसो बायगा। हाय बल्द' हाय हाय, साब्रै थांनो ओंखारदों आरोना जों दा थांनोसै, ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माबोरै बानायनाय जायो, माबोरै बानायनाय जाया। आर्मि गारिफोरा फैगासिनो, आर्मिफोराबो नायगासिनो आरो एकदमबारे। दाना थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दाना थांबाय थानोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एकदमबारे बिराद नयस फैदों खोमा, मानो होनबाथाय बाइकआ सलायबाथाय बार नांखायो नालाय, कारफोरबाथाय बेलेग खोथा, खिन्थु बाइकआव नयसआ बांसिन जायो आरोना। जिखियानो जाया थांबाय थानोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना सानफ्रामबो डेलि ब्लग नुगासिनो आरोना, एबारनिफ्राय आङो ब्लगखौ डेलि हेगारगोन। जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजाबाय थागोन आरोना। बेलेग जायगायाव थांनो जाबाथ' टाइम मोना नालाय, बेनि थाखायनो डेलि ब्लगखौ लाबोनाय जाया। एबारहाय सानफ्रामबो रेगुलार माने जिमान टाइम मोनो एमान टाइमखौ आं ब्लगावनो हेगारनोसै आरोना। एबारहाय नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय थागोन आङो, जानाय लोंनाय जियानो जा डेलि ब्लगखौ सानफ्रामबो होबाय थागोन, सिन्था खालामनाङा। टेलामाव नुबाय आरोना जों दा, ओमफ्राय आंबो टाउनखौ लानाय जादिया। एबारनिफ्राय बेकार टाइम थाबाय थानाय समावबो जियानो जा टाइम मोनो, जेब्ला टाइम मोनगोन अब्लानो ब्लगखौ हेगारबाय थागोन आरोना। ओमफ्राय दा बाइकआ पाम्प गैयानो जोंना, सासेया पाम्प सोना लानो नागिरदों। हावा बर' मानसि नङा आरोना, बैसांसियो मिसिं। ओमफ्राय दा जिमानो फैदो, माने बर' सासेबो गैया आरोना, आंल'सो बर', ओमफ्य सानैया बिहारि, ओमफ्राय सासेया बैसां। बे एखेनो थायो आरोना, बयबो ज'नो थायो। गुबुन हारियानो जा गावनो हारियानो जा बयजोंबो मिलायनानै थानाया मोजांथ'ना। बर' हारि होननानै गुबुन हारिखौ मुगैबाबो जाया, आरो गुबुन हारिया जोंखौ बर' होनना मुगैबाबो जाया, बयबो मिलायनानै थायो। आरो माबा मोनसे खालामनो हागोन बेबो नङा। आरो जोंनि गामियाव बारा बर' माबा बिहारिबो गैखाया आरोना, बिहारि न'खरथामसो दङ आरोना, जों गामियावथ' बारा गैया। सानैया थांग्रोबाय, ओमफ्राय दा जोङो पाम्प सोनो फैदोंमोन, ओमफ्राय पाम्प सोना लानोसै, पाम्प सोखांनायनि उनाव आराम थांसै। इलेक्सन जागासिनो लोगोफोर, इलेक्सननि खोथा रायलायगासिनो आरोना। इलेक्सना खाथि सफैबाय नालाय, दानाबा बेफोरबायदि जथुमा मेथुमा लागासिगोन। गोदान सरकार, गोदान नियम निथि फैलायसिगोन। नायनोसै एबार सरकारा माबोरै सालायलाङो, गोदोनि सरकारखौथ' आरो माथो बुंबावनो। आरो थावखौ सोना लाबाय आरोना, थाव सोनाय गोनांथि बायसान्स जुदि थाव जोबना होबाथाय हाजो एरियाव थांनायदो थावखौ मोननाय नङाना, बेनिखायनो सोना लाग्रोखाबाय। आरो थाव सोना लानाया मोजांखा, सिगां जोबना होबाथाय जाहाथे प्रब्लेम जायैनि थाखाय आरो। स' लोगोफोराबो जों पाहार हाबजेनबाय आरोना। एबारनिफ्राय बाइकआ पाहारसासो सालायनो हासिगोन। नायनो हागोन लामाखौ माबोरै, हाग्रा बारि थैखाबायलै, मा जायगायाव लांनो नायदो खेला। बेफोरबायदि जायगायाव माने फैनाया, नर्मेल बाइकफोरजों फैनाया माने जानला मानला खोथा नङा आरोना। खिन्थु अफर'डिं बाइकफोरबाथाय एसे मोजांसिन जायो, ओरै हिमालयानफोरा बेफोरबायदिबाथाय मोजांसिन जायो आरो। आं बे लामाथिं फैफेराखै नालाय, दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर, दिनै आंनि फार्स्ट टाइम बे लामाथिं फैफेराखै नालाय, आं सानदोंमोन मानोना पाकालि जागोन होननानै, मेन रड जागोन होनना सानदोंमोन आरोना, खिन्थु पाकालि नङा आरोना, लामाया काट्टा लामा। अरुणाचलनि लामा होनबाथाय बेफोरबायदिनो आरोना,
लामा सिदा मोननो नागिरा अरुणाचलनि लामा होनबाथाय सब खेंख्रा खेंख्रि आरो आप डाउन बांसिनानो ओमफ्राय दा बेफोरबायदि लामायाथ' आरो बांसिन गाज्रिसिनसो जायो आरोना नै एसेबो लामा मोजांखौनो मोनखाया दसेनो ओंखायनो अरुणाचलफोराव माने जायगाफोरा मोजांबाबो बारा बेरायफैनो मोजां दानाबा मोनफैबाय आरोना जों जि जायगायाव फैदोंमोन आरो इनि एसे सिगां थांगोनबो जानो हागौ बा थाङाबो जानो हागौ आरोना जायगाफोरनि खोथा थायो नालाय पाहार एरिया हिल्स एरिया नालाय मायबा समाव माने जायगाफ्रा गाज्रिबो जानो हायो सम मोनसेयाव मोजांबो जायो बेनिखायनो एसे सोंना लाग्रोनोसै मानसिफोरनाव सानै मानसि दं बोराय बिसोरनाव सोंनानै लाग्रोनांगोन ओमफ्राय बे जायगायाव सिगाङाव माने टावार नाङामोन आरोना ओमफ्राय दा टावार नांग्रा जाबाय आं माने सिगां बायदि सानदोंमोन न' मोनसे दं आरोना दानाबा टावारा एसे नाङो नै बेसेबा हाजो गोजौआव नाय खिन्थु ओमफ्राय गोजां बोथोराव मोजां जायगाया मानो होनबाथाय जोमाया सिङाव थाजोबो नालाय नैफोराव केम्पिं खालामना थानो थाखाय मोजां जायो नायना लानो हागोन आरोना भिउआ बिराद मोजां ओमफ्राय दिनै सान्दुं बारा गैया नालाय बेफोरबायदि जाना दंजोबो नै बारे बा न'फोरखौ फिसा फिसा नुजोबो दैमाफोरखौ नै जुम खालामबा नुनो नागिरा खुवा गोजाना जुदि सान्दुं दुंनायबाथाय हेब्बि नुगौमोन दा जोङो जि जायगायाव दङ बे जायगाखौ जों हराव गारि खारबाथाय नुहुरो आरोना जोंनि गामिनिफ्राय गारि खारबाथाय नुहुरो आरो फैबावगोन सम मोनसे आं बावगारनासो दंमोन आरोना बे जायगाखौ आं खोन्थानो बावगारदों आं सिगाङावबो खेबसे फैखांखाबाय आरोना इयो खेबसे नाइट केम्पिं खालामफैबाय लोगोफोरजों फैनानै ओमफ्राय माने आं बेलेग जायगायावसो थांनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा फैयै मिथिबाय माने नोंमारगौ बे जायगायानो आरोना बावगारदोंमोन आं गोबाव जाबायना 4-5 बोसोरानो जाबाय एक्जेक्टलि निखौ बुंनो गोनांबाथ' जेनेबा ये भिउ पइन्टबो मोनसे जाहैबाय ओमफ्राय आरो रेस्ट हाउसबो जाहैबाय समसे टप नालाय बेनिफ्राय आखाइ बिथिं थांनांगौबाथाय डाउनसो जालायगोन आरो बेफोरबायदि बारे बा सान्दुं दुंनाय मोजां जागौमोन नै गंनै बाइकजोंनो फैदो आरोना ज'नो बेबो गंसे बाइक सेम आरोना बाट डिफ्लेम ओमफ्राय बेहाय मोजां आरोना नैबे जाहैबाय नै मैदेरखौ फुजियो आरोना पाहार एरिया नालाय मैदेरखौ सिबियो जाहाथे डिस्टार्ब खालामनाङा होननानै नै लोगोफोर नुदोंना बेखौ नै हासिबखौ बेफोर हासिबसो गोजा आरोना सब बिबार हासिब गोजा बेफोरो जों जे न'आव इउज खालामोना हासिब जेनेबा पाका न'फोराव आरोना सिबोना हासिब ओमफ्राय बे हासिबा बेनो आरोना बेखौनो फुयो फुनानै फोराननायनि उनाव बेखौ हासिब सिबनो थाखाय तैयारि जाबाथाय हासिब सिबसिगोन आरोना बे एभेलेबल हासिबा जेबो सिन्था गैया हासिबानो हासिब बागान गोजा आरोना खाना लांबाबो जेबो ना बेनिफ्राय ओरैनो बायनानै लांस्लायस्लाय बुरा उनसे नहीं निकलता है ना काटना पड़ेगा उसको दाव लेके चलो बेफोरबायदिनो आरोना अरुणाचलाव होनबाथाय बिदिनो हाजो खाथियाव बेफोरबायदि हासिबा बिराद थायो खिन्थु जोंनि आसामाव नुनो थाङा मानो होनबाथाय बेफोर गासिबो हाजो एरियायावसो थायो ना बांसिन हाजो एरियानिफ्रायसो बेफोरबायदि हासिबखौ लांनानै जोंनि आसामाव फाननाय जायो आरो बेफोरबायदिनो आरो इसको कैसे उठेगा हफ्ता तो ये काटा वाला नहीं है ना ऊपर में उसको तलने से आ जाएगा लेकिन आ जाएगा आ जाएगा आराम से आगे तक जाकर देखो दा बन बुथुमगासिनो आरोना ओंखाम जानो थाखाय ओंखाम संनो थाखाय बन बुथुमदो नै लोगोफोर आं दहाय बुंदोंमोन ना दहाय आंना गोरोन्थि जादों आरोना दहाय जों मैदेर देखायदोंमोन ना नै बे मैदेरा माने हाजोनिफ्राय गोलैनानै थैदों आरोना ओमफ्राय आं सानदोंमोन माने बे मैदेरफोर ओंखारनायखाय बेफोरबायदिसो होननानै बुंदोंमोन आरोना बे आंना गोरोन्थि जादों बेखौ रेस्ट हाउसखौ सिगां माने मासे मैदेर दंमोन आरोना इलिफेन्ट कुइन होननानै इलिफेन्ट कुइननि 1971 ओमफ्राय थैनाय जाहैबाय 2021 आरोना बेनिखायनो बेनि मेम'रि हिसाबै मैया मोनसे रेस्ट हाउस खुलिनानै दोनबाय आरोना सिगां माने हाजोनिफ्राय गोलैनानै थैदोंना मोजाङै मिथियाखैमोन बे मानसिफोर बुंनायावसो मिथिबाय दानाबा ओंखाम ओंख्रि संनाय जानायनि लाहार फाहार खालामगासिनो सिलियास' लसुन अदरक नै औवा सुं दङ नै औवा सुङाव संगोन इयो मोनसे ओंखाम ओमफ्राय मोनसेयाव बेदर ओमफ्राय इथिं सासे पियास हागासिनो ओमफ्राय इथिं लसुन बिराद दामि आरोना लोगोफोर जोंना माने पाहाराव फैदों नालाय दै गैया नालाय
मिनेरेल वाटारखौसो माने ओंखाम संनायाव इउज खालामदों आरो ना मालायफोरा लोंनो थाखाय थोआ जों माने ओंखाम संनायाव बेखौसो इउज खालामनो गोनां जादों माहाजोन जादों दिनै माबा लाबोखादों आरो ना केस मोनसे लाबोखादों दैखौ ओमफ्राय दा बेखौनो लोंगोनबो जागोनबो ओंखामबो संगोन ओंख्रिबो संगोन मस्लाखौ फुनजोब्बाय ओमफ्राय इथिं दुन्दिया दोङो ओमफ्राय नै मा होनोमोनलाय नारें लाबोदो ओमफ्राय नै थाइबें नारें इथिं सामब्राम बानलु गोथां गासिबो जगारखौ लाबोजोबदो आरो ना ओमफ्राय नै हाइजेंबो दोङो ओमफ्राय इथिं ओंखामखौ जानना होबाय मोननै दुन्दिया दङ धनिया बेसे होगौ दानाबा ओंखामफोरखौ संनोसै ओंखामफोरखौ संनानै बेनि उनाव जानोसै जानानै थांनोसै ओरैनो बेरायनो फैनाय बादिनो आरो ना जायगाबो नायनो होननानै फैखानाय जादोंमोन ओमफ्राय आरो एसे पार्टिबो खालामलांनोसै होननानै ओंखाम सोखाम जालांखानोसै होननानै गोजानबो नालाय जायगाया एसे बेनिखायनो ऐसा हम छोटा छोटा ले रहे हैं ना वीडियो ले रहे हैं ना पहाड़िया बाहर तारमाने बे बेदरा मोनबाय नालाय बेदरखौ दिहुनसिगोन नो औवा हासुंनि बेदर दिनै जाना नायनोसै सिगाङाव जाखांबायमोन आरो ना बाबु दिनै जानाय फैनोसै हम बोलेगा ना बोलो तो भाई कैसा लग रहा है नमक नहीं है जरा हमको भी टेस्ट करा के दिखाओ नमक नहीं हो के मीट कैसा हो नमक नहीं है सब नमक डाल के खा सकता है तो बराबर नहीं है ना सही है वाओ जरा देखो जरा खा के कलर ही नहीं है ये हल्दी नहीं डाला था क्या हल्दी नहीं है मजा हुआ है लेकिन हल्दी नहीं है लेकिन मजा हुआ है देखो नमक दो तो नमक कम में था और उस तरफ था वहाँ में देखो धनिया को छोड़ो यार हो जाएगा ऐसे सेम अच्छा नहीं है लोगोफोरनि दा औवा सुंबाय दिहुनना लाबाय आरो ना बेदर फाननायनि दिन गथा खाजुवादों आरो ना मानो होनबाथाय औवा सुङा लुद्रु जायो नालाय ना घुरुनिया जायो नालाय सारि फालिबे माने गासैथिंबो घुरुनिया जायो नालाय बेनिखायनो बेफोरथिं माने गासैबो गिदिंनानै माबानाय नालाय जमा खाना थायो आरो ना बेनिखायनो दा दिहुनना लाबाय बेखौ जाना लानोसै जोङो ओमफ्राय ओंखाम एसे लाबाय नै बेखौ मा होनो बेम्बु राइस होनना बुंनांसिगोन आरो ना बेम्बु राइस होनना बुंनांसिगोन माने लकेल ओमफ्राय नैफोरबायदि लालखौ देखायनायनि थाखाय गोरोन्थि दासान जोंना इथिं कारिना केबबो दं आरो बयबो मिथिखायो लकेल पार्टियानो जा बा जि पार्टियानो जा एसे एनै लानाय जाखायो नालाय ड्रिंकआ आंथ' लोंखाया होमबाबो स' लोगोफोर थांसै नालाय ना नै जेसेबां बथल दोङो माबा दों गासिबो सावजोबनाय जाबाय आरो ना मानो होनबाथाय जोंनि नेचारखौ जमा खालामनाया जोंनि जायगा जाबाय नालाय ना बथलानो जा प्लास्टिकआनो जा जि बुस्थुआनो जा नोंसोरो गुबुन जायगायाव फैबाथाय बेफोरबायदि गासिबो बुस्थुखौ सावनानै धंस' खालामो आरो ना मानो होनबाथाय बथल मोनसेया जुदि सावालासे बेफोरबायदि दोनोबाथाय बोसोर बोसोर थागोन खिन्थु सावना होबाथाय 1 मिनिटावनो जोबगोन बेनिखायनो जेसेबां बथल दोङो जेसेबां जि बुस्थु प्लास्टिक बुस्थुआनो दोङो आरो ना गासैखौबो सावनानै गारजोबो आरो ना बेफोरबायदि कचरायाव आरो नोङो एक्सनि खोथाखौ साननायखौबो बेफोरबायदि अरावनो सावनानै गारो आरो ना बादो